I-50 थांनाय इलेक्शन बासावैनाय सरकार फाइमानि ते भागमा मण्डलनि अम सैगोरिया बिसि दंगो तिनि अर बर पाइमानि हनिनो बिजय मिसिल मलते बिजय उत्सव सालायमनले मुखलायले हाता काके तंथलायले हा स्वाभाविक उन्नयन बाङिनाय कारण थांनाय 5 बोसोर सुजुग मामानि बिसि 2 बोसोर त ठीक मज थांमाले कोरोना भाइरासनि बाङै 3 बोसोर परवर्ती ताबहाय जोंनो भोटार रक बिसेस जनता जनार्दन जोंनो ते बिसिबानि सुजुग दमानि बाङै जत उन्नयन बाङैनाय लामानि बाङैनाय शिक्षा दीक्षा नातिया हम हाइताक सुजुग ते एसे माफिनाय हानि बाङैनि फुर्ति खालायनाय जतनो खाबाक साके खालायनाय बिजेपि I-50 का थायैनो और तिनि बिजय उत्सव खालायखाता कयता वार्ड कयता बिसि रक्तिले खालायखाति ना अमत बिसि कायसा ए सैगोरिया बिसि कायसा ना तैने खालायखायबा और थिला कुंग्रौनि सिनि बागमा मण्डलनि जरा कार्यकर्ता जेमन अरनिय सिनि जगत किशोर जमातिया मण्डलनि प्रेसिडेन्ट दंगु हाइतिनि सिनि अरने वरिष्ठ कार्यकर्ता आं सिबाय जिल्ला दिगिनि बाहायनो सफैखा हाइति अरनिय ते खरकसा अरनिय वरिष्ठ कार्यकर्तानो अनन्तलाल जमातिया बरु सके तिनि स्टेटनि भाइस प्रेसिडेन्ट कृष्णकान्त जमातिया जेबो बहाय सफैला बो तिनि जतरले दर माइसैबो थांफैखाता लुकरकले बोसोरक बांखना आरो तिनिफ्राय लुकरक तो मोटामुटी गाहाम फाइखा तिनि तो शुद्ध बुद्ध रनाय कैसैया बुद्ध यारबो बाक्सा तंनायनो हाइबाबले जतनो मोटामुटी गाना गिन्दिनो जतनो फाइदि हिरि चालायखाता गाहाम खैनि तंगसां तंनानि बागै लुकरंनो तो मेसेज रना मुसंसा बो तो हाइनो कारण आजकाल जे नुकजांमानि दफा थांसा बहनो दफा रिफ्लेक्ट तगलायो बुलायो राबार बागान सगलायो नक सबायो पुखरी थि लुइरो वाक तक तगुइ सैतलां साउ पैसा मारनाय रे खलाय दागाते खलाय दङ अम हाइतो जोंनि भारतीय जनता पार्टी तंगिया जों आगे CPM नि थेकेनो ओ मथाराव फैखा बरनि कालचार CPM नि कालचार अरनियो मथावा कहा बरक तने कुछ पासामालिया आसल के CPM नि कालचार हायानो आरो फाइ थकलुरो फैजाखा के अम थेके जाहाते जत्त मुक्ति दंनाथै आरो विशेष क्लाइस जों उन्नयन नायबो सिनि बेसाबुतिने जों रंजाबो सिसेके फोरोंतलाङैनाय रां रि काहाके खलायनाय जों ता नालायनि जरा रनायबाय सानाय जों ताबक थासा केन्द्र जे सरकार त्रिपुरानि हानि सै सरकार ताबक जों बिस्काङ आगवानि बारि और जत्तनो दाइसुवा फाइनाय उन्नयन खलायलायानो अमुनानि कयमु बेकारक तो जानि जादरका सरबायदि साइतंगु ताक बिस्काङो 500 एकटा प्राइमारि टिचारनि बाङैनाय पोस्ट क्रिएट खालायजाक दंगु आं ट्राइबेल वेलफेयार मन्त्रि दंफ्रो बाहायनो प्राय 250 मत पोस्ट खालि खालायजाखा भेकेन्सि खालायखा दीर्घ वर्ष ते खालायजायाना खालायखाबखा हाइतिनि ताक बिस्काङो सिनि 6000 नि ऊपर स्पेशल एजुकेटिभ जों खालायमानि बाहायनो ताक बिस्काङ नाजागनाय जाय ताबक जत्तनो नायविनाय दरकार सरबायदि जे जानि जे उपयुक्त अवश्य मानाय